दायो नै थांनो ओंखारबाय आरो बेस्रानिफ्राय फैद' गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि बे भिडिअआव नैबे आंनि आइसक्रिम जानायजों लोगोसे बयखौबो बरायहरलायबाय दिनै जोङो न' फारसे आगान सुरलांनोसै आरोना जों दाख्लैनो फैदोंमोन नालाय खै थारिखआव फैदोंमोनलाय जोङो बावबायलै मा थारिखमोनथाय सुनिबाराव फैदों आरो जोङो सुनिबार जाबाय ओमफ्राय दिनै दहाय फुङावनो थांनो सानदोंमोन ओमफ्राय मेगन मोदै मोननानै माने थाब उथियासै ओमफ्राय जोङो दा 12टा 1टाबाबो जों थांसै होननानै सानबाय आरो ओमफ्राय दायो आं दुगैखां आरिखां ओमफ्राय माथो दुगैबावाखै बिसोर सकआव थांदोंमोन दासो एसे मेथाइ बायदिसिना फिसालानो जेबो मेथाइ बायनानै होलांनाय जायाखै किटिनि फिसालानो मेथाइ बायना होनाय जायाखै आरो ओमफ्राय दा बेनोनो मेथाइ लायनायावहाय आइसक्रिम लाबोफादों धनुस्कायाबो जायो नालाय नै जागासिनो नै दायो धनुस्काया दादानिखौ जाग्रोबाय ओंखाम जाथ'वाखै आरो जोङो दायो दासो दुगैखांनानै फ्रेस मोनबाय आङो दुगैखांबाय थान्दा नोङो दुगैयाखै मा रायलायखुमादों नोंसोरलाय हा मानो रागा जोंदों नोङो हा मानो रागा जोंदों हेलौ जोंखौ थगायबाय नोंसोरो थांफागोन होननानै थगायबाय बिजिबा दायो हरगासिनो दे बरिया साजायदों इसोरा नै राइन' दं आसामनि राइन' थसेल' गान्दा ओमफ्राय इलिफेन्ट गणेश बाबा बरियानो फैसा दोनग्रा इलिफेन्ट लेबुसो मैया मेथाइ लाबोनाय जायाखै नालाय गथ'नो नै माबा चिप्स टिप्स माबा माबिसो लाना फैबाय बेलिना नङालै भेनिला फ्लेभार आइसक्रिमा भेनिला फ्लेभार भेनिला थ' जोङो दायो कमेडि भिडिअ मोनसे खालामनोसै आरो ना थांनाय मारामजों गुमैजों खालामगोन आरो ना आंनि गुमैजों आं गुमैसो होनसै एबारनिफ्राय गुमैसो लिंसै आहा औ भिडिअ बानायनो थाखाय खानसे रेडि लाखाबाय गिरेबबाथाय खानसे माने नोंसिना थोरसिसो होनो जोंनिया खानसे होनो जोंना थोरसिसो होनो ओमफ्राय दाखिनि होनबा बुजिबावा दाखिनिया मा दाखिनि खोबग्राखौ होनो दाखिनि धाकनि होनो बिसना रायलायनायानो बेलेग जों दा माने कमेडि भिडिअ मोनसे बानायनो नागिरदों आरोना बिसोरनाव कमेडि भिडिअ बानायनाय जायाखै नालाय मैयाथ' बेहा मा जाखाङोथाय आं लाबासो लायो इयो मा जाखाङो मा जाखाङो होनखौनो आंलाय दालाय नायनोसो नोंस्रा दावराव जाबाय थादों नालाय जोंहा दावराव जाबाय थादों मोनसेल' दोन थोरसिखौ मोनसे बेलेगाव दोनथ' गिदिरखौ मायाव खुबैनांगौ खाफालाव होखा वेटआव लानाङा दे ना वेटआव मादि नुगोनथाय वेटआव लाबा बारा माबा नुनाय नङालै 1x लादो थांदो दे गोजानाव लाव 1x मा मानसिनो थां नै खुरगासिनो दं ओंखाम निरामिस जानोसै दिनै माने गावस्राबो जाखाया नालाय ओमफ्राय जोंबो मोजांखौनो नांदों आरो माने फैनायनिफ्रायनो निरामिसानो गैखाया बेदरानो बेदर नायानो ना थरायना मोनावबो जाबाय गोगोमनो आंगायला जोबखाबाय जादो निरामिस दिनै निरामिसानो मोजां बेदर जाबाय थाबा देहाखौबो दुरबल मोनो दे बोरैबा जादों आंनि आइसक्रिम जानानै दुखु निरामिसबो जानांगौ बेदरबा ओंखाम बारा जानो हायाथ' बेदराल'सो गब गब हाबो निरामिसजों खिन्थु बारा हाबो ओंखामा ना धनुस्का आमुल कुल गाइखेरसो लोंनो नागिरदों धनुस्काया गोखा जाबा ना बारा दिन गैथारला र' थांगोना जोंनावबो मोनहैथारसिगोन साननैसोल'सै सप्तासे
खस्थ' मस्थ' माबा उन्दुनो ओंखारनाय ना माखै दाख्लै दा उन्दुदोब्रा दसे थानानै जाखांनानै आराम उन्दुफिनदो मेगन मोदै खालामनाय जाबायना जानानै ओंखारलांसै जों र' जानोसै आरोना लोगोफोर दायो नै केरेलाजों आलु भाजा पटल भाजा ओमफ्राय आसार दालि जहल 11:30 जासिनोथ' र' जों थाब जायासैना जायो दहाय थालिर जाना लाबाय साहा लोंबाय माबाय दे जादो नोंहाबो आलुसो आसारखौ ना धनिष्का गाइखेर लोंलायदों माथो धनिष्काया ओंखाम जानानै गोथाव ना टेस्टिमार टेस्टिमार ना धनिष्का गोथावसो मिरामिसानो दिनैसो ओंखामखौ हाबगोन बायदि मोनदों आं मा दाखालिफोर हाबाखैमोन नामा ओंखामा बेदर जानानै बेदरा सिगां उदैया बुंग्रोनोसै ओमफ्राय ओंखामखौ जानो हाला ओमफ्राय बेदरखौ जाखाङोना सिगां बिदा बिनानाव नै मालाय आइसक्रिम जागासिनो ओमफ्राय खोरखिजों नाहरदों आरो नावलाय दिनिष्का ओइ मा नाहरदों नोंसोरलाय दासो स्कुलनिफ्राय मोनफैदों दिनिष्काना बिदाया ओमफ्राय बिराद मोजां गेलेयो आरो बिसोरो अनलायलायो मालाय गथ'फोरबायदि बुलायलायनानै गाबलाबाय थाया आरो जि मोजां मिलायफैदों आरो गावहा गेलेनो गोसो बायदि फ्रिनो थ' दायो जोङो न'आव थांनो ओंखारबाय आरो नै दसे उन्दुबावबायसो जोङो मुगासे उन्दुबाय उन्दुनो ओंखारनानै दाख्लैनि मेगन मोदैयानो खाराखैमोन नालाय ओमफ्राय नै जोंखौ ससे दोनस'हैनो नागिरदों आरो बिसोरो बोराय बुरि गालांसैलाय नोंसोरखौ जानाव थांगोन आरोना बिसोरो बारा गोबाव गैला समा मोनफैथारबाय मेव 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 मोनगासिनो ना मोदोमा जानाय जादों निस्कियालै दादाखौ गालांसै ओइ दादाखौ गालांसै हेलमेट फिसा नांगौ ए जागोन र' बायगोन दे नैखिजा गारि बरनदों नै जोंहा बिथाङा ओमफ्रायो फिसालाया न' सिङाव दङ आं थांबाय थाला सेन्देल गानबाय आङो सेन्देल गाननानै लागोन थांसै थांमारनोसै थांनो बादोंमोनदां बिथाङा गाबोनसो थांनो होनबाय गाबोनो आरामसे फुङावनो थांनो हागौमोन ना टाइमा गैला जों बेलेगाव बेरायहैगोन ना नोंसोरबोथ' बेरायहैगोन र' ओंखायनो टाइमा सर्टकाट जाबाय दे थ' होमबा जों दायो थांबाय थानोसै दायो नै थांनो ओंखारबाय आरो बेस्रानिफ्राय फैद' फिसालाखौ हारसिं न'आव गालांसिगोन दायो नै दायो जोङो गावस्रालायनोसै आरो जोंखौ ससे दोनफैबाय बिसोरो बाय बाय होनबाय दिनै थाबैनो लोगो मोनफिनगोन दा ससेयाव लामा आन्दायोबा गैला आरो जोङो मिथिला लामा आन्दायबा बाक्सानि जाना थानांबाय फैफिननांसिगोन लामा आन्दायबाथाय जानाव औ नोंसिनाव फैफिनगोन दे आन्दायबा ना ने दिनिष्का आयंमोनखौ थाथ'दो होनदो दे बाय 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 गोरैसै बाय बाय जोङो जों थांसै गारिजों थांसै जोंबो गारिजों थांसै आयौ मा मावलायलायदों दा जों दायो थांबाय थानोसै होनबा स्प्रिं गोनां दं इयो स्प्रिं गोनां गोजौ गाहाय जालायलायो नामा न'आव थांफिनसै जोङो दे थांनां मोनांगोन जों दा नै तामुलपुर मथंगा सक मोनबाय
ओरैजाय गारि थांनायजों थांबाय थायोब्ला रङिया मोनहैयो ओमफ्राय जोंना नैबे लेफ्ट साइडजों हाबनांगौ आरोना जों दा उदालगुरि जानानै थांसै दैमाखुसि ओरैजाय डाइरेक्ट रङिया जों दा नै तामुलपुर मथंगा सकआव दङ मथंगा सक होनना बुङो बेखौ आं मिथिखायो आरोना तामुलपुरनिखौ दा ओरैजाय लेफ्टजों जों थांनोसै कनिष्काया उन्दुलायबायलै जोंहा लोगोफोर जोङो उदालगुरि मोनफैबाय आरो आं बांद्राय भिडिअ लाबाय थायासै ओमफ्राय जोङो दायो दसे रेस्ट लानो होननानै ओंखारबाय आरोना जै फैदों ओंखारखायाखै नालाय जायखौबो जाना फैखाजोब्बाय माबा हेलमेट गाननानै जोङो थिनथायावसो ओंखारबोखानाय आरोना बिसिनि न'निफ्राय Tuniska ओरालाय Tuniska उइ मोनफैबाय ने जों उदालगुरिया आदसा मा लांफैदों नोंलाय हो ए नंगौ नैखिजा फन खालामदो दानो थ' बाबाजों थुदो थ' मा? न' मोनफैनानै न'आव बायदिसिना न' मोनफैनानै नै न' सिबफैबाय आङो ड्रेसखौबो चेन्ज खालामाखै आथिंल' सुदों दानि बावैसो जास्ट मोनफैदों आरोना उदालगुरियाव हाबबोबायना उदालगुरियाव दसे ओरैनो रेस्ट लानानै फैबाय आरो हाबनानै जेबो बायलु बायला खालामाखै जोङो मेथाइ जादों गाव हारसिं जादों अबाव जों नोंल'सो जादों गाव हारसिं जादों मिमि जादों सेस जानला मोनला जाजोब्बाय मानसि गैया नालाय बयबो थासा जानानै दं ओमफ्राय दानो सुखुवाना दे नम्बर सिबदो एन्जर खि मोनामजोब्बाय न'आवनो मानसि गैयाबाथाय ओरैबायदि गेस जानानै थायो न'आ ओइ नोङो लिटारास खालामहरदोंना इयाव नोङो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन बाय बाय